हाय लोगोफोर नै दिनै आङो फिन गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव नै दिनै आङो मोगा-मोगि नुजाफैलायबाय आसा खालामो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे गासैनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना अनसायलांगोन सिगाङो जेरैबायदि आंनि भिडिअखौ अनसायलांदोंमोन बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौबो अनसायलांगोन होननानै आङो दिन्थिनो नागिरनायनि थांखियानो जाहैबाय आङो माने मोनसे गिदिर फेन गिदिंग्रा दं आरोना इयाव माने तामिलनाडु एरियायाव गोबां नुनो मोनो आरोना भिक्टोरिया रडनि साइडफोराव हाबनानै नायोब्ला जोङो टाउननिफ्राय एसे सिंगालै हाबनानै नायोब्ला नुनो मोनो आरोना बे नुनो मोननाय मोनसे फेन गिदिंनायखौनो आङो दिनै नायनो थांनो नागिरदों नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांनो होनना सानबाय नोंथांमोनाबो आं नायनायजों लोगोसेनो जाहाथे नायलांगोन आंनि भिडिअखौ आङो गोबाव खालामालासिनो बेखौनो आङो दिन्थिनो थांबाय दङ दायो बेलासि समाव डिउटिबो सुटि जाबाय नालाय आङो दायो बेयावनो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो थुदे आंजों थफादो दान्दिसे आंनि भिडिअखौ नायनानै होदो जोबजासे थुदे बिदिब्ला आं बांद्राय बुखियालासिनो दिन्थिलांबाय थादोनि आरोना थुदे रुमनिफ्राय ओंखारबोबाय आं दायो रुमनिफ्राय ओंखारबोनायनिफ्राय नैफोरबायदि भिउसा बेफोरबायदि बेयाव सारियालि आरोना नैबे कार थांदोंना बे कार थांनायथिंजाय जोङो फैदोंमोन रुमनिफ्राय दायो नै बिथिं थांगोन जोङो नै राइट साइड जा नुनो हादों नोंथांमोना बिथिंजाय मोनसे दाउनि फार्म फिसा दं आरोना लकेल दाउ आरोना जोंनि बायदि बेफोरबायदिनो बेयाव सासेया फट' दिखांबाय थादो फट' लादो आरोना बियो लामाखौ मोजां नुनायखाय आङो दायो बेजोंनो आवगायलांदोनि बेजों सिगां सिदा थांदोनि जिथुनाखि जायगायाव थांनो फैदों बेयाव थांदोनि आरोना नैबेखौ माबायदि नुयो मा बिफांफोरबायदि नुयो जेनेबा खुसेरफोरबायदि नुदोंना नोंथांमोना एसे खुसेरफोरबायदि जुखामफोरबायदिबो नुयोना नाथाय जुखामबो नङा खुसेरबो नङा बियो मोसौनि गांसो आरोना मोसौनो गांसो होनो थाखाय गैया नालाय बेयाव बेफोरबायदिनो फोनानै दिखांनाय थाङो आरोना बिसिनि जायगायाव बेफोरबायदिनो दायो थांदोनि आङो बिथिंजाय सिदा थांबाय थादोनि आङो थांबाय थायै मा मोनलाङो दिन्थिलांबाय थादोनि आरोना नोंथांमोननो लामानि भिउसफोरखौथ' नुबाय दा एकदम रायज्लायजाखाया ओरैबायदि बरिया नै बिथिंजायबो एकदम आङो थांबाय थादिनि आरोना बे दसे उनावनो आङो मोनहैसिगोन आरोना जिथुनाखि आङो थांनो नागिरदों बे फेन जिथुनाखि गिदिंनाय बेखौ आङो दिन्थिनो थांनो नागिरदों नोंथांमोननो सिगांनि भिडिअनि थ्रुयैबो एसे दिन्थिबायमोन नै दायो नुनो हादों नोंथांमोना एसे नुहांबाय महरखौ बेफोरबायदिनो लोगो मोनफिनसिगोन गुदियाव सौफैथारसिगोन आरोना थांगासिनो दायो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय अननानै प्लिज नोंथांमोना गासैबो एसे सापर्ट खालामदो बर'जों बर' बेफोरबायदिनो आरोना नायदो नायलांबाय था बेफोरबायदि नै बिथिंजायबो नै लामा फिसा गावलांनाय दंलायो आरोना माथिंबा थाङो खोमाजों बिथिंजायबो बेफोरबायदिनो गामिनि लामाब्लाबो एसे नायनायाव नुनायाव समायना आरोना एकदम मोजां फेसिलिटि खालामना होजोबखायो मालाय बिसिना सरकारानो खुनु प्रब्लेमानो गैया आरोना गारि मथर खारनो थाखाय अखा बांखाब्लाबो नै नुनो हादों नोंथांमोना फाइनालि नुफैबाय फेनखौ जिथुनाखि गिदिंबाय थायो फेना बियो तामिलनाडु एरियायाव मथथे बांसिनानो बेखौ नुनो मोनगोन लामा सेर बेफोरबायदि बांसिनानो नुनो मोनगोन आरोना एसे भिक्टोरिया हाबफैबाथाय बा एसे मेन टाउन खिनियाव बांसिन नुबाङा बेखौ एसे भिक्टोरिया गामि जा हाबबाथाय बांसिनानो बेफोरबायदि नुगोन आरोना एकदम रायज्लायजाया आरोना नुबाय थागोन नायनो हादों नोंथांमोना खाथिनिफ्राय खाथि सफैथारबाय आङो एसे गुदिनिफ्रायबो दिन्थिगोन आरोना नोंथांमोननो आं दायो नै फट' दिखांबाय थादों बिसोरबो फट' दिखांजानानै फैदो आरोना जायगाया बिराद समायना ना बेयाव रिल्सफोरबो भिडिअफोर बानायनो बिराद मोजां जागोन नै नुनो हादों नोंथांमोना गोजौनिफ्राय आं गाहायसिम दिन्थिबाय नायदो बेफोरबायदि आरोना बिनि नुथाया बेफोरबायदि ओरैजाय हौरै सिगां जाबो मोनसे दङ बेखौबो आङो दिन्थिहैगोन लासैनो थांबाय थानानै मा मोनलाङो लामा सेराव गासैखौबो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आरोना आङो नै बिथिं फैदोंमोन दायो ओरैजाय गिदिंनानै बिथिंथ' बे थाखाबायानोसै जिथुनाखि नायनो नोगोर बार बारदों आरोना दायो आङो बे फांखा खाथियाव बेखौनो फेनखौनो नायनो होनना फैदोंमोन बे गोजौआव दायो दिन्थिदोंमोन आङो बे केमेराजों बेखौ नायनो होनना फैदोंमोन आरो दायो नुनो हादों नोंथांमोना नै आङो दायो लामायाव दङ रडआव बिथिंजाय नै गिदिंनायखौ ओरैजाय नुगोन दायो आं बेक केमेराजों दिन्थिगोन आरोना दायो बेलासि जाबाय खामानि सुटि जानानै आं बेयावनो दसे सम बेरायनो होनना फैबाय आरोना नुनो हादों नोंथांमोना केमेराखौ फिदिंनानै दिन्थिबाय आङो गोजौ गालै नुनो हागोन दायो फेना नै बेफोरबायदि गिदिंगासिनो दं गोजौआव दायो आङो बेक केमेराजों दिन्थिगोन आरोना दा दसे उनाव एसे सिगाङावबो दिन्थिखाबायमोन थेवब्लाबो दिन्थिबावगोन आरोना दान्दिसे सम इयावनो बार जानो होननानै दसे सम बेरायनो आरो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो तामिलनाडु एरियानि जिथुनाखि थाग्रा बायदि मैया मा दं मा गैया लामाफोरखौबो एसे दिन्थिबाय भिउसफोरखौबो बेफोरबायदि नुयो आरोना भिउसआ नायनो हादों नोंथांमोना ओरैजाय बेकग्राउन्डआवबो ओरैजाय नुनो हादों नोंथांमोना बे फेनानो गिदिंगासिनो आरोना बेखौ मा बुस्थु साननो हागौ आरोना नोंथांमोना बे बुस्थुआ जाहैबाय जिथुनाखि जोंनि जा कारेन्टखौ दैजोंसो बोखाङो नालाय बिसिनिजा माने दैजों बोखाङा दै बे बुस्थुजोंसो कारेन्टखौ बोखांनाय जायो आरोना बिसिनि जायगायाव आरोना
जोंनि जायगायावथ' दैजोंसो बोखाङो नालाय कारेन्टखौ बेफोरबायदि आरोना बेनिखायनो माने बे बुस्थुआ तामिलनाडु एरियायाव फैयोब्ला बे बुस्थुखौ नुगोन आरोना मथथे बेखौ कारेन्ट बोखांनो थाखाय बे बुस्थुखौ लगायनाय जायो आरोना बेफोरबायदि आरोना आङो दायो दिन्थिबावदोनि बेक केमेराजों आरोना नोंथांमोना नायलांबाय था ओरैजाय मोनसे दङ ओरैजाय नायदो बिथिंजाय मोनसे ओमफ्राय गिदिराथ' नै खाथियाव दङ फिदिंनानै नायोब्ला नै गिदिरा इथिंजाय दङ नै गोजौआ दहायो एसे सिगाङाव आं दिन्थिबाय थानाया नैबेनो जाहैबाय नै बेफोरबायदि नायदो गाहायाव बेफोरबायदि नै बेफोरबायदि आरोना एकदम सानाबो हाबथारसिगोन ओइ नै दायो ओरैजायबो नायदो बा बरिया सलिड नुखादों आरोना पाक्का लामाखौ बरिया बानायना दोनदों फिसानो गामि जा थांग्राबाबो मोजाङानो आरोना बरिया बनायना दोनखादों आरोना नायदो बेफोरबायदि सलिड नुखायो आरोना एकदम एसे सानाव फैबावनांगौमोन सानलाइटआ थाङोब्लाथाय भिडिअ'आव माने केमेरा बारा मोजां नुनो नागिरा आरोना जिथुनाखि आइफनफोरबासो केमेराया मोजां नुयो नालाय बांसिनानो दाम खमनि मबाइलबाथाय एन्ड्रइडबाबो एसेबां साफा नुवा आरोना बेफोरबायदिनो दायो एसेबां क्लियार नुवाखैबाबो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो शेयार खालामबाय बेफोरबायदि आरोना नै बिथिंजायबो नुनो हादों फुरा बे बुस्थुआनो दंजोबो आरोना बिथिंजाय सासे हनै सोरखौबा भिडिअ बनायसोदोलै डेन्जार बनायबायलै बे खिन्थु गासिबो भिडिअ बानायग्रा जाजोब्बाय नालाय नायदो ओरैजाय नैबे बुस्थुआ खाथियाव थांनो र' माबायदि नुयो बैनि खाथियावबो थांना फैनि दहाय बिनि खाथियाव थांना देखायखाबाय नालाय बेखौ दिन्थिबावदिनि एबार वाव ओरैजायबो मोनसे नै साना हाबखासिगोन नालाय मिथिंगाया नैमोन आरोना गारना फैबाय नै लामाया नै बियो बेफोरबायदि लामानि महरलै अयथासार सलिड नुखायो नै बरिया नुखायो एकदम नायबाथाय नायबाय थाथावथाव थाबाय थाथावथावखा एकदम बरिया नुखादों नाय बिथिंजायबो बेफोरबायदिनो नारेंखल बिफाङानो हाइस्ट दंखायो टटेलि माने इयाव भिडिअ बानायोब्ला नारेंखल बिफांखौ नुबायानो थागोन आरोना मानो नायनो बाबाबो नुबाय थागोन मानो होनना बुङोब्ला नारेंखलनि बागानानो बांसिन दङ बेयाव ओमफ्राय जिथुनाखि दाउनि फार्मफोरबो नुनो हायो बेफोरबायदि आरोना नै रडआ बेफोरबायदि रड सेर सेरावनो नै नारेंखल बिफाङानो गोजाखा नै बिथिंजायबो माने नारेंखलनि खेथियानो बांसिनखा आरोना बेयाव नै बेफोरथिंबो नुनो हादों गासिबो नै रडआथ' बे जाहैबाय नै ओरैजायबो नै फुलि दंबावो नैबो देरबोहांबायानो नायदो सोंथेना दोन्दों बारा मोजां नुवाखै नै गोजौजों नाय बेफोरबायदि नै ओरैबायदि आरोना नायदो इथिंजाय जेसेबां रड गोलावजों थांबाय थाया मानो थांबाय थाबा बेखौनो नुबाय थागोन आरोना बेफोरबायदि आरोना नै नायदो ओरैजायबो दसे सम बेराय इखिनि जायगासिम फिल लाफैबाय मथथे एकदम बरिया आरोना एकदम मा होनबावनो आरोना बेरायनानै गरम बोथोरबो जाहैबाय नालाय बेफोरबायदिनो नुनो हादों लामायाव एसे सम बेरायबाय नोंथांमोननोबो जायगा एसे दिन्थिबाय आरोना खाथि खालानि भिउसफोरखौ नोंथांमोना नुबायानो जानांगौ बेफोरबायदि टटेलि माने नारेंखल बिफांखौथ' नुखायो नालाय बेफोरबायदि आरोना बेफोरबायदि रडआ बेफोरबायदि बे रडजों दसे सम थांबावदिनि नायलांदो ओरैजायबो ओरैजाय थाबाय नैबे लामाजों फैदोंमोन जोङो बेजों फैदोंमोन आरोना बे लामाजों फैयो ओमफ्राय नैबेजों थांदिनि आरोना बेजों दसे सम थांबावनि बेजों ओरैजाय सिदा दसे थांबावदिनि दसे दिन्थिलाबावनि मा नुयो आरोना फैयै नैबे गंसेनि खाथियाव फैनो होन्दोंमोन ना बे गंसेखौ नुबाय आरोना बरिया बेफोरबायदि नुफैबाय आरोना खाथियाव गाहायनिखौ नुला माथो बेखौ एकदम फोथेजोब्बाय नारेंखल दंफां होथेदों ओइथिंनिफ्राय नायनो र' बैथिंनिफ्राय नुयोना नुवा नै बेफोरबायदि ओरैजाय फैलायबाय नै बेफोरबायदिनो नै दै बरिंनिफ्राय थिखांनानै नारेंखल जमा खालामो आरो बे बुस्थुखौथ' फेनखौथ' गिदिंग्रा फेनखौनो नांसिगोन कारेन्ट बोखोग्राया डेन्जार नुखायो बेखौथ' नै बेखौ नुफैबाय गुदिसिम फैबाय बेजों लामा गिदिंनाय दङ ओरैजाय नायदो गोजौआव नै बेफोरबायदि ओरैजाय ओरै थांजागौमोनदांलै ओरैजाय नै गिदिंबाय लामाया नै फोथारा मायाव फट' दिखांजाखोलै मायाव फट' दिखांजासोखो डेन्जारलै बा पस्ट लानायफोराथ' डेन्जारलै मोनाबायबो ना बारा साफा नुला नै लामायाथ' एकदम क्लिनल' नुखायोलै ओरैजाय नै फोथारफ्राव खेथि मावनो थाखाय एकदम हाखौ माने गोराबाबो ओरैनो दोना बिसिनि जायगानि मानसिफोरा बिराद माबाखायो खेथि मावखायो नै लामाया नैफोरबायदि नै बिथिंजायबो नै नारेंखल बागाना बेनिफ्राय नै बेफोरबायदिनोसै आरो नै ओरैजायबो दङ गिदिंग्राया फैयै इहालागैबो सफैबाय बेखिनि सफैबाय जायगासिम दायो बेखिनियाव फैनानै आं
बेनिफ्राय थांफिनसै नामा बेलायाबो एसे माबाबाय आरोना दोबैहांबाय नै ओरैजाय नायनो हादों नै लामाया बेफोरबायदि आरोना खेंख्रा खेंख्रिनो एकदम लामाया बिराद साइज आरोना मडेलनि खामानि आल्ट्रा मडेल होननांसिगोन बिराद बरिया आरोना लामाफोरा सलिडखा आरोना जोंनि थानायखिनियावनो नै लामाया नै बे लामाजों फैदोंमोन बे लामाजों दायो थांफिननांसिगोन आरोना बेफोरबायदि मोनाबोबायना बारा साफाबो नुला नै लामाखौ बेफोरबायदि नुबाय आरोना बेजोंनो दायो थांफिनदिनि बारा गोजानथ' नंखाया बिदिनो 10-15 मिनिटनि लामा आरोना बेफोरबायदि फेनानै बेफोरबायदि खनसे दिन्थिबावबाय आं लास्टआव बेफोरबायदि ओरैजाय आरोना ओरैजाय थांनो हागौमोन आरो ओरैजाय थांगोन ना थांला जादों आं दायो सिउ दंखायो दा देन्जारलै अयथासार गोमखायोलै नै बिसिनिजा खेथि खालामोबा नै बेफोरबायदि आरोना बेखौथ' हाखौथ' फोमोनखाबायानोसै हाखौ फोमोनबाय नै नायदो दैखौ माब्रै बोखांनानै बिजों गारो आरोना बेफोरबायदि नै दैखौ नै बेफोरबायदि फिसा पाइपजों खुलिनो हानायबो केपासिटि दंखाजोबो नै जों खुलिनो हायो आरोना बेफोरबायदि नायदो गासैयावबो लगायनानै दंखाजोबो नै ओरैजाय ख्रि नुनो हादों दा ओरैजाय सेरजों फुरा नाय खेथियाव माने इसिना बायदिसिना खेथि खालामोबाथाय बेफोरबायदि दैजोंनो दिखाङो आरोना नाय ओरैजाय फुरा ब्लु कालारसो नुजोब्बाय माथो मोनाबायना नायदो नै पाइपआ दै बोखांग्रा पाइपआ आरोना दैयानो हायानो गोरानथार नै बाला गोजाखा नै बाला गोजाखा होमबाबो हाया ओरैनो थाया आरोना बिसिना खेथि खालामजोबो आरोना बेयावबा मा खालामगोनथाय आलुफोरसो गायगोन नामाथाय जिखुनु जाया नै खेथि खालामनायाव बोखांनो थाखाय दैनि पाइपआ नायदो बेयाव दै हगारबाय थायो आरोना इसोरो टाइम बाय टाइमनो नङाबा थैगोन ना राननानै जेरै हायानो माबाखा नालाय नै अन्थाइ बाला सेरेबसोखा नालाय नै बेफोरबायदि बेनिखायनो बेफोरबायदि खालामो आरोना थेवब्लाबो जोंनि ओजानिबाथ' बे हाखौ ओरैनोसो दोनसिगौमोन बिसिना माने खेथि खालामबावो जाहैबाय हाखौ ओरैनो दोनबावासो जोंनि जा माबा बोसोर हिसाबसो मावो सोरबा बायदिया 6 माह सोरबा बायदि बोसोर हिसाब जिथुनो खेथिफोरखौनो माने टटेलि मावजोबा इसना माने हालदै समाव हालदै पियास समाव पियास आलु समाव आलु जिखुनु बोथोरावनो मथथे हाखौ ओरैनो दोनो आरोना नै बेफोरबायदि पाइपआ खनसे नायबावदो नै बेफोरबायदि फैनानै नै बिथिंजाय नुफैमारबाय थारैनो मोनाबाय बारा क्लिन नुनाय नंला नै बेफोरबो नायलाय टमेट' गोजा टमेट' गायदों बरियानो नै सानावबा बरिया नुगौमोनलै बारा मोजां नुदिया नै पाइपफोरखौ बोरै फिटिं खालामदों दैखौ मारै हगारगोन नै नाय बेफोरबायदि बरिया दैखौ हगारगोन आरोना बेफोरबायदि खेथिखौ माबायदि मावो नुबाय दा नोंथांमोना आं बेखौ दिन्थिनो हानाय नङा सानदोंमोन दायो बेखौ ससे फैनानै बेखौबो नुफैबाय आरोना बेफोरबायदि नाय बेखौथ' मा बिफां मिथिखानो दा टमेट' नाय देन्जार ख्रिखा नै एकदम फैयै मोनाफैबायलै लामा आन्दायनानै नायदो खोमसि जाखाबायबा नोंना साफा नुदोंमोन ना मोनाफैबाय एकदम लामा आन्दायनानै माथिंबा हाब्र'हैनानै बेलेग जायगाना सिनायलायलाङा नायदो मोनाफैजोब्बाय एकदम सहैखासिगोन सहैनायालाय बेनिफ्राय बारा गोजान खाथि नै नुनो हादों दायो नायदो मोनागुलायबाय आरोना लामाखौ आन्दायनानैनो बेफोरबायदि जाबाय नङाबाथ' बेफोरबायदि जानाय नङामोन खोमसि जाजोब्बाय नै महरखौनो बारा सिनायदो फेसखौ बारा सिनायलायलांला बेफोरबायदिनो ओरैजाय थाबोबाय बैखौ नायनो थांदोंमोन ना जोङो बेजोंनो ओरैजाय गिदिंनानै थांफ्लांना लाबाय जा राइट साइडजों मोनसे गावनाय लामा दंमोन बेजों थांफ्लांना लानानै माने लामाखौ जों मोनहैफिनगोन सानदोंमोन जोंनि जायगा थांनाय लामाजों थांगोन बायदि मोनदोंमोन बे लामाखौ गावनायखौ बेयावनो माने थांना लाफ्लांबाय दा ओमफ्राय मोनहैयासै मोनागुलायबाय आरोना दायो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबदिनि माने मोनाबायमोना नुला देखायनोबो हाखाला नोंथांमोननो मानो होनना बुङोब्ला नुलानो जेराव ओंखायनो माने दिन्थिनो हाला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायबाय जोबजासे नायनानै होबाय बिनि थाखाय थेंक इउ बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट होबाय था आरो फैबाय थानाय भिडिअफोरावबो बेफोरबायदिनो अनसाय लांबाय थागोन होननानै नोंथांमोननि सापर्ट मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'दिनि आरोना बाय